मैथा गोजा फिथाइ बियो जा गोबावजों खनसे मैथा गोजा नाजों अनलाबो जाजायो आरो बिदि जाजायो ना बोथिया फ्राय हेलो लोगोफोर स' दिनै भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव एन्ड दिनै जोंहा बिमा फिसाना लायदों आरोना साथामजों नै ना बोखांनाया जालायथारदों जोंहा एकदम माने न'नि दै खाथियावनो लायदों आरोना खाथिथार एकदमबारे ओमफ्राय नै ना खनगासिनो बाबाय थायाखै बिनिफ्रायनो खेबहरदों नै गोजानथार दै बारनांगौ दैया गिदिरथार ओमफ्राय फाइनालाव नाखौ नायदो नोंथांमोनहा बेसेबां मोनदों बोखांथा दन गासै जोंना न'नि थाया लोगोफोर एकदम थाजा न'नि था एबारनियावलाय जा गिदिर गिदिर मोनदों नै जा गिदिरखा नै गोलावनो लोगोफोर जोंहा ना हमहैनानै मेंबाय एन्ड बेलासि जोंहा साहाजों एन्ड था जानो नागिरदों आरोना था रुनाय स' लाल साहाजों था रुनायजों माजाहै खनसे ओमफ्राय गोजांबायबो ओमफ्राय एसे अर सायै लोंसै आरोना साहाखौ नोंथांमोना नायलांदो ओइ थाया लोगोफोर न'नि था जा गोथाव नुखाबाय जानोसैल' गोदो उन्दैनिखौ गोसोखांदों लोगोफोरनो ओरै सोमनानै जालायोमोन नामा गोदो स्रि खाथबलायनानै लोगोफोर स्रि खाथबनाय स्रि साखानाय लोगो रोङा लोगोफोर बियो गोदो उन्दैयाव स्रि साखा बिमाया रुनानै दोनसै फिसाला ज' बिमा बिफा गोदो अराव सायलायलायनानै बिदि जायोमोन ना गोसोखांदों आरो मालाय बियो नाजों अनलाबो जाजायो आरो बिदि जाजायो मिथियाना मोनजाफेराखै खोमा मोनजाफेराखै मोनजाफेरैखायनो बेसेबां ओंखायनो बिदि होनदों नारजि अनला मोनजाफेराखै खोमा गोदो नारजि अनला सङोमोन लोगोफोर नारजि एंखुर र' खनसे एंखुर खारै संनानै दिन्थिबावगोन जोङो लोगोफोर बिराद गोथाव जायो भाजाबो थादेरदों बाथोन थादेरो एबार खारदै अरनो मोनबाय नानाव था गोजाया दासो जानायखौ था गोजाया बरियालै लाल साहा था गायदांआनो था गोजा होनोरा था गायदाङा बिफाङा गुफुर बेहा गोजा बेदराबो बेना गुफुर था गायदांना गिदिरा जादों बेजों नङाथ' सानजि नुवाखै नोङो बेजों नङा आथा जाजोब्बायना आथा माबाबायना बे नै लोगोफोर जोङो नाखौ माजों संगोन दिनै मैथा फिथाइजों आरोना मैथा गोजा फिथाइ बियो जा गोबावजों खनसे मैथा गोजा फिथाइ जानोसै आरोना न'निनो आरोना खानानै सायखांबाय ओमफ्राय नै एसे मैथा बिलाइ होदेरगोन आरोना लोगोफोर नाखौ सायनानै दायो एवनोसै आरोना सायनानै सुखांखाबाय नै सानैजों जमग्रा नै लोगोफोर जोंहा दिनै बाहेरायावनो संबाय आरोना आरामनो बाहेरायावनो जानोसै दिनै संख्रिखौ बाहेरायावनो संबाय आरोना
หอมเป็นไปนาบุเทียนาบุเทียฟราย เขาทำเหมือนเราเป็นช่วงแต่ง Này cô cá bên dàn đồn rồi. Cái nơi trồng lên với nước phơi. Saya bam juga karena pakai ini. Nơi finally mấy thèm ăn bò nhưng nó dột bé rồi này chị kia.